रायजो राजाफोरखौ लानानै नोंथाङा नोंथांनि नमिनेसन लाइखौ दिनै गथायबाय, माबायदि मोनदों गोसोआव? खालि आंल' नङा, गासै जोंनि बिपिएफ हान्जाजों थिसनजानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनबा एमएलए समस्ति, 1 नम्बर गसाइगाव, 2 नम्बर दतमा, 3 नम्बर क'क्राझार, 4 नम्बर बावखुंग्रि आरो 5 नम्बर माने मा होनो जोंहा पर्बजरा एमएलए समस्तिनि जोंनि साबा जायफोर बिजाथिफोर दिनै जों ज' खनसेयैनो बेवहाय जोंनि नमिनेसन पेपारखौ गथायदों। आरो बे नमिनेसन पेपारखौ गथायनायनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो मोनफ्रोमबो समस्तिनि भटार रायजो राजाफ्रा बिपिएफखौ जिहेथु मोजां मोनो, आंगोयै गोसो गोरबोजों बिथांमोनहा बजबनानै लायो आरो बिपिएफखौनो बिसोरो थै थां मदद होनानै ओइबारबो देरहाहोनायनि थाखाय जिहेथु साफ्रोमबो थांखि लादों। बे हिसाबै दिनै बिथांमोनहा जोङो बिथांमोनखौ एफा बुरजा मानसि फैनांगौ होननानै हांख्राय हराखैमोनब्लाबो लिंहराखैमोनब्लाबो गावसोरनो गावसोर गोसो जानानै बेबायदि मोनसे अखा बांखानि बोथोरावबो बिथांमोनहा गिदजाब गिदजाब फालो फालो फैनानै जोंनो मददखौ होफैदों, जोंनो आशिर्बादखौ होफैदों आरो जोंखौ हेफाजाब होनानै जों बिपिएफजोंनो दं होननानै जोंनो मोनसे माने बिसास मोनसे आस्थाखौ बिथांमोनहा दिनै दिन्थिदों आरो बिपिएफनि शक्तिखौ दिनैहाय सारा क'क्राझार टाउननि गेजेराव बिथांमोनहा माने फोरमायनो हादों। दा आं बिथांमोनखौ दिनै बे जोंनि नमिनेसन पेपार गथायनायाव बे एफा हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै जे खस्थ' लानानै एफा गोलाव हान्थिनानै जे नमिनेसन पेपार गथायनायाव मदद खालामबाय, बे गासैबो जोंनि पार्टिनि माने सेन्ट्रेल कमिटि, जिल्ला कमिटि, ब्लक, प्राइमारि कमिटि आरो बेजों लोगोसे जेसेबां नेता रायजो राजा आइ आफा कर्मिफोर दङ, सापर्टारफोर दं, आं गोरबो गोसो सिंनिफ्राय बिथांमोनखौ हाजासे खुलुमनाय आरो साबायखर आरो गोजोननायखौ फोरमायहरबाय। लोगोसे दिनैनि बे नमिनेसन पेपार गथायनायनि गेजेरजों जों बेखौ रोखायै फोरमायनो हायो जे फैगौ 9 थारिख एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ हान्जाजों थिसनजानाय क'क्राझार जिल्लानि मोनबाबो एमएलए समस्तिनि बिजाथिफ्रा हाजार हाजार रायजो राजानि माने हाजार हाजार भट एखेबारे बयनिख्रुइ बांसिन भट लानानै साफ्रोमबो मोजाङै देरहासार जानो हागोन आरो बेवहाय गुबुनफ्रा देरहानायनि खुनु लामाबो गैया आरो खुनु बेबायदि माने ओंथिबो गैया। बे हिसाबै दिनै रायजोफ्रा स्ट्रं मोनसे डिसिसन लादों, जिहेथु हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव दा गोख्रों मोनसे सरकार सालायनानै दङ आरो बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्टखौ बयबो हास्थायो। बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफ्रा गावबागाव ओनसोलनि गावबागाव गामिनि गावनि बेक्तिगतनि माखासे आंखालफोरखौ फोलोमनो थाखाय सुफुंनो थाखाय सरकारनि मदद नागिरो। दा बे हिसाबै बिटिसिआव हाग्रामा महिलारिया दिनैहाय माने सासन खुंनायनि उनाव जों बयबो मिथिगौ जे बिथाङा ओइबार जोबनो गैयै खामानि मावगोन। थांनाय 15 बोसोराव चिफ जानानै बिथाङा जेरैबायदि मावबोदोंमोन बेनिख्रुइ 3 गुन बारा स्पिडजों आरो 3 गुन बारा बांसिन खामानि दामानि रायजोफोरनो बिथाङा मावनानै होगोन आरो बे बाथ्राखौ रायजोफ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों फोथायनाय दं। हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ खुगाजों बुङो बेखौ आखाइजों मावफुंनानै रायजोफोरनो दिन्थिग्रा सासे गोख्रों गोसोनि आरो गोख्रों सासे मावथि नेता। बे हिसाबै बेबायदि नेताखौ दिनै जोंनि बिटिसि बासि रायजो राजाफ्रा जाथि जनगस्थिनि आइ आफाफ्रा बयबो लुबैयो आरो बेखायनो बिथांनि दैदेननाय बे हान्जानि बादै ओइबार बिटिसिआव खुनु गुबुन मोनसे हान्जाफोरखौ रायजो राजाफ्रा रावबो नायस'ना, रावबो बजबा आरो बिथांमोननो भट होनायनि बाथ्राबो फैया। बेखायनो दा नै दिनैनि जे नमिनेसन होनाय जोबथा सानाव जों जे होबाय बे गासैबो नमिनेसन होग्रा जोंनि केन्डिडेटफ्रा गोबां बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै माने देरहासार जागोन आरो जोंनो बे ओनसोलनि मोनसे बयनिख्रुइबो शक्तिसालिसिन राजनितिक दल रायजोफोरनि माने जनमत मोननाय दल होननानै एबारनि बिसायख'थिजों जोङो फोरमान देखायनो हागोन। नोंथांनि देरहागोनखौ माबायदि बुंनो हायो नोंथाङा दिनैनि समाव? आंथ' 100% आङो माने देरहागोन, देरहायैनि खुनु बाथ्रानो गैया आरो देग्लाय आरो साबसिन देरहागोन होननानै आं साननानै लादों। गामाखालि समफ्राव जेरैबायदि देरहाबोदों बेनिख्रुइ साबसिनै गोरलैसिनै बांसिनै माने देरहानो हागोन, बेखौ एकदम रोखा रोखा माने फैसालियाव सिनेमानि सावगारिखौ जों रोखा रोखा जेरैहाय नायनानै बुजिनो हायो। जों दा एखेबारे जोंनि आइ आफा रायजो राजानि महर मोखांखौ नायनानै जोंनि समस्थिनि गासैबो माने रायजोफोरनि सापर्ट बेखौ नुनानै बाहागो लानायखौ नुनानै जों रोखायै बुंनो हाबाय जे दतमा समस्थियाव आं एबार बिराद गोरलैसिनै साबसिनै देरहानो हागोना रोखा। बेवहाय गुबुन दलफ्रा खाथियावनो सफैनाय नङा।